देलायखांबाय नै जोंना बिहामजोआ नै बेबो देलायखांबाय नै हेलौ लोगोफोर बयबो साबसक्राइब शेयार खालामलायनानै होदो आंनि बिखुनजो सिख्लानिखौ बेलाय बिबोनाङालाय बिनो दा बुंना होबाय थाखायो आंनि बिबोनांखौ मोजां सिनायनोबाथाय रायलायनानै हेलौ एभरिवान नै जोंनाबो सासेया सुन्दरिया नै बिजामादैया हाबा जायाखैबाबो बिजामादै मोनबाय बुरै बैसो आंनि बिहामजो सासे मोनबावसैसो ओमफ्राय नै गोजा गोजा लागायबावबायनो केमेरायाव खथ्थ' बरिया नुखाबाय नै बाजैनाबो मालाय जुमखाया नै बे बाजै सासेनाबो बैराथि इसोरो बैराथि बिसोर सानैबो बैराथि जागोन बेजों बैराथि देलायखाङाखै नै जोंना एक्ट्रिसा दाबो थाङाबारिनि एक्ट्रिसमोन बियो गोदो ओमफ्राय दा दांथलनि एक्ट्रिस जाहैबाय बियो जाबाय जाबाय आफाखं मोनामलायनो हौवा गोदाना नै जावैसोआबो एसे फुनदोलाय दा बाजैखौ खथ्थ' मोजां नुबाय नै बाजैखौ बाजैखौ खावलाय गोजा गोजाखाजों हिनजाव गोदाना जोंना सफैसिगोन नै रेडि जाबायानो सफैयाखै टाइमलाय खामारगुरि आयु आदा समथिमोनहा आगोल बिसोर सफैबायानो खोमा ओइलाय लाबाय लाबाय सफैग्रोबाय मामि माखासे सफैग्रोबाय नै थाराव सौदावगोन ने सफैयाखैनो इसोर लेट ना इसोरो हिनजाव गोदान सफैसिगोन नै रेडि जाना दंजोबो गासिबो हिनजाव गोदान लायनो थाखाय मोसानो थाखाय साखा फाराखाथ' आरो माखासे सफैग्रोबाय हिनजाव गोदान लायग्राफ्रा बावनो मोसा एसे रायग्राफ्रा नै बाय नै जोंना आसोला बमा गावग्राफ्रा जोंना रेडि जाखाबाय नै खाथिबारियाव बेलाय हिनजाव गोदान सफैसिगोनलै जोंना बमा गावनो थाखाय रेडि जाखाबाय साया मोनसि मोनैबा साया मोनैयावसो गावहैनांगौमोनलै सफैबाय नै बावसो आखालाय लांगासिनो
ใช่มาสิกระดานเนี่ยไม่เหรอเริ่มจากตรงเลยมากูลงตรงน้ำมันหนึ่งสไลด์แล้วพูดถึงขนาดนั้นDoi don kuma dia sida. Tawla ker ker sida. Sai. Beko singo dan nampai. Oyo. Kanane sipsi de. Biar pada apa dia? Noi, mini beta. Salam.
ना बिदा 有谁拿灯？嘿，哎，我都是跟进的口。你来， लोगोआ मालाय एबार Adi mana? Barasin dan nakalam saya lu gimana? Dari kota. Kanan sila itu dia. ओइ जा सादा आदि बिखौ समान Malu ini nih. Ini ya. Ini ya le. Ini ya. Bukan hal, sisi kau. Malah perakut. खुलुमफ्रांलायदों ब्रा एसे एवदावनाय बायलाय खुलुमनाया Nangis semua gitu. Nang khalayo Ada itu nangis lagi. खुलुमफ्रांलायनांगौब्रा बोखांदो Nang khalayo kha isi goजानाव kha नङा जिया एसे माबा जानांगौ एसे गोलाव जाबावनांगौमोन हौवा गोदाना दिनैनिफ्राय बोरायबाय नायसन Ôi Nó bây giờ ra chạy chung thiệp एसे आखाइ फुलाव Lorila, isi be. ओइ सानाय YouTuber pra Ayo Aku lewat ni. Ayo मानसिफ्रा आयु Ayo खुलुमदो दे सौदावलायनाय खोना जियानो माबाद्राय जादों एसे गोलावबा आराम जागौमोन ओमफ्राय थोन जाबायना नायनो बै सिङाव बै सिङाव Tetap sana faikin deh. Yang dengan manusia.
होदो होदो होग्रो खर' हो गिसिब सिबनो होननाया गिसिब सिबनो होननाया बिमायंआनो बाव आयौ अबेनि ब्लेक खामानिब्लाय मायाव हरदो बिनाव बेखौ दा हरथिखोनानै बेखौ थिखोना हर फाराम होनो नागिरनायावनो थिखोना हरासै बिनाव जाबाय नैबे हर बिनाव लरि दं मोनो होनो मोनो जेबो नङा ओमफ्राय खालि खुलुमनांगौल' नों लरि द' बिनो Agapnya. जाता है नहीं जाता तू है क्या Mari kabur. I died mami alai ang ingin jauh benar aku kapten masih kapten keren